Good morning everyone. थासिमलि गाबख्रावगासिनो आरोना ओमफ्राय आं भिडिअ लाना दोननो एसे होननानै लाबाय। दाथ' नै एसे गोजांनाय बोथोर मोनफैसिगोन नालाय थासिमलि फानफैयो आरोना लामा लामा बिदिनो फुङावनो लाबोयो ओमफ्राय दा लायनो थांदों र'। आइया गाबख्राव हरदोंमोन थिगसै मार गाबख्रावदों माया खोनायनाय खोनामोन आइ लामा गोलाव मानो ए मोनथामजों 20 थाखा मोननैजों 20 थाखा दे बिमाया जिहोसो लांदोंमोन ओमफ्राय नों माबायदि गाननो ब्लाउसखौ फुङावनो दायो लाल साहा लोंनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर थासिमलि लाखिबाय नालाय ओमफ्राय जानो लुगैनानै नै मोनसे जाग्रोबायानो आङो मा थासिमलिखौ बैयाव नङाब्रा बैयाव गुफुराव नङा फुरि गुफुराव लाबो होनबा जेरावबो फुंनि साहा लोंसैहाय लोगोफोर ओमफ्राय बेसेबा गाबख्रावसो मोनबाय आरो थासिमलिखौबो जि गाबख्राव हरदों बिमाया थोरसिसो सुबाय दंमोन मैयाना दाखालिबो गाबख्रावनानै मोनासै थांगदों आरोना बांद्राय दै लेलेखौ जानो बायोलै आं मानो गोराखौ जाजोबखो नोंसोरलाय आं गोराखौसो जायो गोरा गैखाया मार जानाय थासिमलिया थाबनो मोनो रुबाथाय एलाय नैबे गोरा सम एसे गोरा खेबसेनो बुरजा रुखायोना इसोरो मोना बेथायनो हाया सिङाव थानाया मोनद्रायबाय गोदै गोथावथार ओमफ्राय आङो मोनब्रेनायखौ गोथाव मोनजाया थासिमलिखौ एसे मोनबाङि आदा खावनिया जानांगौ होमबासो मोजां मोनो आं मानोबा मिथिया बिदिखौसो मोजां मोनो आङो आगोलनिफ्रायनो उसुंगुदा माबा मासिया एकदम बेराया एकदम साफा होजोबनांगौ ओइयालाय सावबाबो रावबो गुरनो रोङा अखा खामसालिनिया जोंनि रुमखौबो इस्थिबारा फुङावनो फैनोसै जोंनि रुमखौ बिसनाखौ बोखा जोबनानै इन्जुरखौ लिरग्रोनांगोन दे नोंसिनिया साफाखा इन्जुरा साफाय भितरनिया बासिनानै मुला लाबो सं जानो सब लगाय ओइ मानते सानजिया मैद्रु आलु दसे दनै होनानै गोथावथार जायो मुला आरो मान्दिया मैद्रुसो जागोन संनायलाय मुला मान्दिया लाइ जागोन ना जाला जादों गेफेथार दे दोनदो जायाबा खोबना दोनथा खिरखा आनै गोरबोखा माबायाव होखानानै दोन आथिङाव थाबाबो सिथाबो दे थोरसि सुहैनोसै आङो नोंथ' सुजोबाखै थोरसिखौ आन्था खुरैखौ सुदां आं सुहैनोसै अखा दोमैलुलु जादों अखा हाबा दिगदार जागोन फैसा गैया जानला मोनला खुगासिबाय थानो हाय आरो जानायजों ज' दोनबावबाय आं जायाखैनो बाबा औ जायाबाबो बोख्लायना दोन लेथ्रा नुयोना होनबाय थायो इयाव मा बोख्लायना दोननांगौ इखौलाय आं बयाखौ बोख्लायजोब्बाय नै काबाव नोंथांमोना आगैमोना साननाङा आरोना मा एसे रांखिनि आब' गलापिया होननानै माने आङो फैसा बिदोंमोन नालाय आइनियाव ओमफ्राय फैसा गैया होननानै रायजाबाय नालाय ओमफ्राय आरो थासिमलि जानायावबो जानायजों जायैजों ज' दोनफाजोब्बाय होनना रायनायनि माने मोनसेखौनो होनबाय थानायनि आं जायाखैनो होनदों आरोना एकदम मेगन गेदेर खालामनानै ओमफ्राय नोंथांमोना जेबो गाज्रि साननाङा आरोना बेखौ दसेनो माने मोजां जायो आरोना जेबो साननाङा दसेनो जि मिनिबायबो जोङो ओमफ्राय बेसे बुरजा दङ थोरसिया बेखिनिखौनो गाख्राबबाय दं सुनोसै आङो मुला लाइफोरखौनो मैद्रु लगायनासो गासिबखौबो मान्दिया अबेयाव मा मोनबाय थानो दालि मोनबाय थागोन सानफ्रामबो मा मोनगोन ओमफ्राय दायो आइजों बाबाजों बारियाव मा खालामगासिनोबा नायहैनो र' सानैबो थांदों बिसोरो मा
खालामनो नागिरदों इखो खाजोबनोसै नामा ए बुरजा थायदोना फिसा फिसाया बानलु फिसा फिसायानो इदिया थाम्फैयाबो अरफबजोब्बायहाय ओरैबायदिखा मोननायखौ खानो नामा ना खाया मोननायखौ खानांगोन र' मोननाय थाइसे थाइनै दङ नै इलाय गेदेर संना बिफाङा बेलेग नैयो बिफाङा बेलेग बेलेग दं नामा खानाय रखम ओरै ओरै बोसोयो खेबसेनो दोनखानांगो आरो बानलु बिफां लेमनायखौ खागासिनो दङ फिथाइया अभार जाबाय खोमा ओंखायनोथ' लेमबाय ना आया आं गाइखेर फुदुंदोंमोन गाइखेर फुदुंदोंमोन आङो इसर गोदौख्लायाखै दे गोदौख्लायबाय होनना सानदोंमोन आं जाबायहाय फुदुंखांबाय आं गाइखेरखौ है मुदुफुला खानो जायाखै मुदुफुला खानो जायाखै लेवार बाबा गैलाहाय आलुआ अरिजिनेल गुबैया फांसे बानलु फिसा जादा ओमफ्राय बाकिया एसे गेदेर गेदेरसो ना बेखौ जोंहा जाबाय थानांगोन दाउजों होनलाय दाउ जाला फुदुंनायाव मोजां फैदो फैदो गैलाबा र' थारा गारना दोननि दै बानलुखौ न'नि बानलुआ सेवा थारा गाराबाबो लान्थ'थ' थाब मोनसिथांखौबो खाजोबनांगौमोन ना मुला ओमफ्राय मान्दिया मैगंखौ मैद्रु बानायबाय आरोना आलु हाखावना होनानै बिथिं आलु फ्रायबो एसे एवनानै लाबाय दायो नै जागासिनो आङो ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक खालामनानै हो कमेन्टबो खालामहर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो सोरबाफोर जुदि गोदानै नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जोंनि गोदान गोदान भिडिअखौ मोनबाय थानाय बायदि जुदि मोजां मोनोब्ला आरोना ओमफ्राय मोनसे बिराद मिनिथावना भिडिअ खालामखांबाय आरोना आङो माने आंनि हासबेन्डखौ प्रेंक खालामखांबाय आरोना आङो नै दासो एसे आगोलाव ओमफ्राय बे प्रेंक खालामनाय भिडिअखौ आङो बे भिडिअजों दिनैनि ब्लगजों माने आङो दानि ब्लगजों होथ'ला आरोना एड खालामथ'ला नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं लाबोगोन गाबोनफोर आं बानायनाथ' दोनखांखाबाय नालाय बिराद मिनिथावना प्रेंक खालामबाय आरोना आं दिनै बेबायदि खालामफेरानो ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गोदान मोनसे ब्लगजों होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आं दिनैनि ब्लगखौ बाय बाय लोगोफोर